Kenapa saya? Maksud dia le naring jarang nih, jambra naring jambra. Kita ada buat deh. Aku dijaga nih, naring jambra. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै नारें जुमब्रा जानोसै दिनै लोगोफोर लागाव जाना हो जिना हो जिना हो खला खलि जाजोबगोन दिनै दिनैसो फार्स्ट टाइम जादों लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि जानायखौ बिदिब्ला लोगोफोरनि मिथामुरिबो जुमब्राबो जासिगोन दिनै नै बाल्थिंसे जाबाय आयै आरे लगायबाय थोरसियाबो एफा गिदिर बिलाइयाव लगाय बिलाइयाव होबाय नै जानाया जाना हो